Orto por su tonai. Orang sih saya cakap dietist sih. 2 number ni. Kaya. जतन फुंकाहाम बेला खामबाय दिनै एग्राम मानदाय विधानसभा केन्द्र साख्लाय तो बेला खास्रां जाक जतन काउंटिं एजेंट दङ तो बिबिके जों हाबनानै हिनै बेला खास्रांगो ताय खास्रां माने बिसिंतै ताय कबं मुंनारगो जत ताखुक ताय बुखुक जारा काउंटिं एजेंट जतनो जों हला हाबै पैसा पर्यन्त जतनो दज्जरंबै आरो जों काउंटिं पाइ फाइनानि बागै जतनो कबं मुंनारगो आरो तिनि हार जितनि प्रश्न दङ हारिपान कक्रै जितिपान कक्रै अर्थ खेला ठेंगा खरकसा हारिनाय खरकसा जितिनाय आबनि बागै तिनि पुत्यकरा दङ जों जितेनानि बागैनो जों तिनि एकदम बयलानिसिम पाइथाक जरा गाहामखाय जों काउंटिंगो जों गणनाव जों गाहामखाय काउंटिं खाय फाइनानि अपन कबं मुंनारगो ताय फाइनाय दङ तिनि अ काउंटिंनि जारा बाहेरे दंनाय बरकनो अपन कबं दंनाय शांति शृंखलानि बागैनाय वालाय बुलाय तगलाय क्रिति खलायै बुबाग्रानि मोखां गोजों खाय चिंरिनानि बागैनाय जों अरबो जतनो अमाहायकै केबो बुलाय तगलायो ताथानि सामि हिमालय बुबाग्रा बुलायना तगलायना फोरोंया बुबाग्रा हामजांना से फोरोंगो बुबाग्रा खति खायनानि फोरोंया बुबाग्रा चुबाना से फोरोंगो हामबाय गाड़ी बंद कर बाय ए इनको भैया जूता भैया मिला वहां पे रखा बेटा फनी बड़ी कितना दो